ससे। मामि नों मायाव दं? नागिर नागिर गाबबाय थायो। न'आव थाब फै। बाबायाबो नोंखौ गोसोखांना गाबबाय थायो। न'आव थाब फै। नों फैयाबा आं। नुदोबा खिथाहर दोनफै नांगौ आंनो बिहामजोखौ। नोंखौ नागिरनानै माइनावबो गाबगासिनो दं। नोंखौ नागिरनानै बाबायाबो गाबगासिनो दं। आं स्कुलाव थांनो गोसो जाला मामि। नों थाबैनो फैफिनदो। होननानै बुंदों नालाय। बिसिम बिसिम थारिखनिफ्राय बिदि बिदि गोमाना दंमोन नांदों। आंनि हिनजावा गैया नालाय आं नोंथांमोनखौ खबर हरनाय जादों। आं गाबनो ओंखारो नाथाय गथ' सानै दं। नांलायनायालाय एसे एनै नांलायदोंमोन। बेयावनो बियो खारनानै बबेयाव दंहैयो बेखौ आं मिथियामोन। खबरबो मोनाखै, न'आवबो फन हरजोब्बाय गैया फैयाखै होननानै। नाथाय गथ' सानै मा खालामगोन होननानै गावस्रिफिनबा मोजां जागौमोन आरो। न'खराव खबर लाहरबायमोन बिमा बिफानाव? न'खराव। गैया होनदों? बिमा बिफानाव खबर लादों। बिमाथ' गैखाया नालाय बिफाबो गैया नालाय। बिदा बिबाजैमोन दं, बिब'मोन दं, बिसोरनाव खबर दा नों लाजोब्बाय। बेखौ मायाव थांदों होनना सन्देह खालामो? बबे दा जायगायाव? आं बबेयाव थांदों जायखिजाया रङियायाव दं। गाव बेलेग मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय। ओमफ्राय बेनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ मोननानै कल खालामदोंमोन, नाथाय गैया। थांबाय मानसिया, बे मानसिया माबानिफ्राय स्टेसनसिम दोनहैनानै 200 फैसा भारा होनानै होगारहरदों होननानै बुंदों, माने बे थिना बसुमतारी होननाया। ओमफ्राय दा नों जेरावखि थाया फैफिनजानो लुगैदों आरो ना? आं जेरावखि थाया गथ' सानैनि मोखांखौ नायनानै फैफिनजानो लुगैयो आं। संगिता बसुमतारी। फिसाजोआ साबेसे दंमोन? फिसाला? फिसाला सासे, फिसाजो सासे। बल जोनो थांदो सासे। फिसालानि नामा अनसुमा बसुमतारी, फिसाजोनि नामा खमफे बसुमतारी। नामा निजिनि नांगौ। औ। गामिनि नामा बे जोंनि सिमेन्ट सापरि उलुसापरि गोलैयो जायगाया। न'खराव एसे दावराव जानायानो खारना थांदों आरो ना? न'खराव एसे दावराव जानानै खारना थांदों मानसिया। ना सानफ्रामबो खारगोन खारगोन होनखाबाय थायोमोन नामा? मानसिया बिदिनो बुङो बियो, आं नोंदो थाया ओरै होननानै बुङोमोन बियो। दा सन्देह खालामो नामा सोरबा मोजांफोर मोननाय आरोबाव? सन्देहआव आंथ' मोजां मोननायनि माबानायखौ आं बिदि नुवाखैमोन मानसिखौ। मा बुंनो सानबावो आरो? आरो मा बुंनो आङो दा, आं जायखिजाया फैजानो लुगैयो, जेराव दं बेयाव फैफिनजानो लुगैयो आं माने। थाबैनो? थाबैनो। जायखिजाया बिहामजोआ न'आव फैथोसै, फैनानै गथ'फोर दं, न'आवथ' रावबो गैया, आंबो मावबांनो हाया। न'आव ओंखारफैबा मोजां मोनगौमोन। दा जुमाय फेनाय बाजैनो थांदों, आं बेसेबांबा सिन्था जाबाय। बेनिफ्राय आरो ओइ फोथार बारियाव फख्रि फख्रि नागिरहैबाय आं, नागिरबाबो मोनहैयाखै। मानसिफोरनाव सोंबाय आं दिनैनो बिहामजोआ थायाबा आं मोजां मोजां मानि ओजोंहाय दोनहैनोसै मोजां रायज्लायनानै होनना बुंदोंमोन आं। मा जादों मा बेरदों नायनि होनदोंमोन आं। बिहामजोआबो आं जेबो जायाखै, आंनावलाय मा जादोंखाय गगा मुगायावलाय मानो थांनो होननानैसो रायो। दा मा खालामबावनो आं एसे नागिर नागिर मोनासै। सासे मानसिनाव सोंहैबाय आं, साबिथाला मारिबाय दं बियो, जोंहानि आफि दंफैयो नामा, दङबा खिथादो आङो मोजाङै मोजां रायज्लायनि, आं जेबो खालामाना होननानै। माने आं फिसालाखौबो बुनो होआना, बुनो होबाथ' आरो मा जागोनथाय, गावनो दुफुं दुफुं उथिना खारबाय थायो। दा बेखौ आं मानसिफोरखौबो होनदोंमोन। दा आरो सानसे मानि नेबाय थाबाय, नागिरबाय थाबाय, मोनासै। बिलिफाङावसो ओइ उस्लानि न'आव सापुरियाव दोनहैनाय खोनाबाय। दा आरो आं मोनफैबाय नै सिलि दिमुग मोनफैबाय आङो। आं माबाया आंखौ सुखु कुमारा दोनफैदों, बाजै सोमस्रिया थाला मारिना दोनदों आंखौ होननानै ओइ सासे मानसि लोगोनि सिगाङाव खिथाहरबायनो फनाव। बेसे सम जाखो गोमानाया मानसिया? बेसे गोबाव जाखो गोमानाया? सानबेसे जाखो? गोमानाया जाबाय दे माबा मास मोनसेयानो जानोसै। आरो मा बुंनो सानो बिहामजोखौ? थाबैनो फैफिनजानो लुगैयाखै? थाबैनो फैथो, अबेयावबो जेराव दं बेयाव। आरो सोरबाफोर नुदोबा खिथाहर दोनफै नांगौ आंनो बिहामजोखौ।